खुलुमबा जत ताखोक्ताय बुखुरंनो फुंकाहाम जों 18 मेव चेन्नाईनि आगरतलाव फाइ सफायगा ट्रेन बाय तै जों तामिलनाडु चिदम्बरमनि फाइमानि चिदम्बरम जोंनो काहामगायनो टेस्ट खालायै नायै जोंनो नर्मेल दङो हनै टेम्पारेचार चेक खालायै जोंनो सार्टिफिकेट रुबै तै जोंनो सोशल डिस्टेंस मेंटेन खालायै बास रगो काहामगानो जोंनो रहका तै जों मास्क रगथबै सैनिटाइज खालायैनो जों काहामगानो फाइलायगा तै ट्रेन काखा जों चेन्नाई ट्रेन कामानि उलो जोंनो सामुं रग रखा तैसे आरो चेकअप खालायगा जोंनो टिकेट रखा सामुं नमुं रग मानि यागोलो 11टा 10:50 ओम हायरगो हरनि 10:50 ओम हायरगो ट्रेन सारका तै ट्रेन सारक मानि यागोलो जों सामुं नमुं सावै काहामगानो फाइगा तै अन्ध्र प्रदेश जरा जोंनो माइरक सार जाखा तै अन्ध्र प्रदेश लाई मानि कलकाता चिमिंगे जोंनो बिस्किट तै चिप्स पैकेट ओम हायमां रुवैनो जों 2 दिन चाया कारिनो जों हायगानो फाइलेगा किसा मिसा जेमान मानि बिस्किट रक थालिक रक सावै तै ओम हायगा सकै मानि यागोलो आगरतलाव सकैके आगरतला स्टेशन सकै मानि यागोलो जोंनो तामखलायगा जोंनो 2 घन्टा मतन जों मा नखरलिया ट्रेन बिसिङावनो दंखा इंगे जों वानसुका खरकसा खालायनै टेस्ट खालायैसे रहरै दंखना हानाय इंगे जखन जों नखरका तामनुखा कुनु चेकअप सिखलाया कुनु चेकअप खाया कुनु स्क्रीनिंग बो खाया टेम्पारेचर बो चेक खाया वने जोंनो मिस्टी पैकेट कैसे कैसे या परिनै जोंनो होम क्वारंटाइन नै सिल तगैनै जार जार नगरी रहका गे वानाखा के बनो के तलाङै थाङो सैम्पल नावै टेस्ट खायनानै नै नगे टेस्ट खायगेबा जतनो न खायदि साबनि सागो तामतों जोंबो किरिबले गतै जोंबो सेफ्टी तंना मो जों तै पारानि बर रंनो नगनि बर रंनो जतनो काहाम केनो सेफ्टी खाय तोना मो जों चिनि सागर द तंगै दंखा बुनि सागर द तंगै दंखा तै ट्रेन तो जों गोबां बर बाय मालायै फाइलेगा ट्रेन तो आसे केबो डिस्टेंस मेंटेन खालायले मेया जा सिदा आजु फानो जों तो गाना खाना आजु बै फाइलेगा गता मं खा नगो सपायगा नगो सपाय मानि यागोलो खाना गाता मो पारानि बर गबो प्रॉब्लम मं जागो तनानि नगा तनानि प्रॉब्लम मं जागो हनै पदे पद मीटिंग रो खालायलेगा बो पारावो बो सालायगा बुंगांगे बाबा सं रिक्स को सिवितु बो खाजों नगो नतलांखा जों नगोनो होम क्वारंटाइन खालायजों जों केबो बाय मालाया जों आलादा नगोनो मनै बे आनो जों आलादा नगोनो जों तनखा जों केबो बाय आमा संबायबो जों मालायै मेया जों माइखुरि गलाङै थाङो जों ना हारिसावो बास चिनि जों दङ ओम हायकेनो दंलायखा ओम हायके दंमानि यागोलो सोमसे पारानि बर जों नगनि नखरनि सालाय नगनि नखर बो हाय बो जों नगनि नस नखरिया नगे ताइनि दिन नेक्स्ट डे 20 तारिखो जों सैम्पल नानानि फायगा जों टेस्ट खालायनानै सैम्पल ना फायगा तै सैम्पल ना फायमानि यागोलो जों नगो सिल पोस्टार रुबै गलाङै थांका 1 तारिख जरा जों 1 तारिख जुन जरा चिनि क्वारंटाइन होम क्वारंटाइन नै जों डेट रुबैनै पोस्टार रुबै सिल खालाय गलाङै थांका इंगे तो काहामको खाना सनि रिपोर्ट सपायनै नै साव द रिपोर्ट सपायके सायमानै चिनि सागता मतों गरै जोंबो किरो जोंबो आमाय जों बरक बाय हासालके दङ नगबो आमा बाबु बायबो जों मिलिया जों हासालके दङ सामानि नंमानि तुकुमानि थुमानि बो जों आलादा नगन थु इंगे ओम हागे दंमानि यागोलो सानजा जराव आतमसा पुलिस रक फाइ सपायगा पुलिस रक फाइ सपायदा आमनिसा अनगनि खरगनि थानाय साबो हनैसो हाय कुनु इनफरमेशन सारा बर थानानि हनै नखरि फायगा बर थानानि जों कुनु इनफरमेशन मायाब्ले सार हनैने इंगे नो आइसोलेशन बागै लांनानै हाय जोंनो तो दिनैसो फायनै सैम्पल लाङै थाङो टेस्ट खालायनानै हनै रिपोर्ट मामानि परेसो जत कि संनायनि साइकेलां गा आतमसा हठात के ताबुक थानानै अम तो जोंनो कुनु इनफरमेशन बुरिया न रक निं कथा द अच्छा कुन कक सालायगा हम हेन सालायमेन परे द अच्छा थानानि जिंगा बा काहामको जों गम हायके हासाल न नगनि बर बाय काहामको न जों हासाल के दङै न दिन का दिना मो क्वारंटाइन खालायना मो जों हासाल दङै नगनि बर बाय दङ यावैनो साला तंखानो काहामता चिनि सागता म तंखा जों सायमे एब्ले रिपोर्ट माया सानि इंगे ओम हायकेनो फायगा जों फायमानि यागोलो पुलिस रंनि कक खनावैनो फायगा फायमानि यागोलो जोंनो ताकार जला आईसीडीएस तै अबताम पाराबो चंद्र कुमार सदर पारा हनैनै ताकार जला समनि गान्दारा कायसा अफिसर आईसीडीएस अफिस दङ और तनै फायगा जों और तनमा यागोलो जोंनो कुनु हरनि माइबो मासाया जों हरनि 7टा 7:30 तनै फायगा कुनु माइबो मासाया तैबो करै इंगे ताबो फुं आइखा फुङायनै ताब सा पर्यन्त तैबो सपायखौ कुनु व्यवस्था करै इंगे ओम हायके तो बरक दङै मेयाब्ले इंगे जदिन आइसोलेशन बागै काहामनि बागै तो बुंगे तो कम से कम एटलिस्ट तैले दंना नांगौ तै सारा दङयाब्ले जों सैनिटाइज खालाय दंना फानो काहामके दंना फानो तै सारा जों तै तो मानाया तै नंनानि तो करैनो करै इंगे न नाय मिया और फाइ सपाय मानि